Jotorno Sarikam, good evening, everybody. बयनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय आफा इसोरखौ हामबाय होदों जोंनि लागै बे 34थि थौसिन जिउआरि लोगो लाज्लायनाय बे हाबाफारिखौ जोंनो होबाय लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि मानाव गेदेर आफादगिरि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गेदेमा नोंथांमोन. Let me also share in English in which we all understand. God has given this great language for us to communicate for each other. आङो बे समाव आरोबाव इंलिसाव बुंफिननो हास्थायबाय जेखौ बुंलांदोंमोन जे रावखौ इसोरा जोंनो होदों जों सरासनस्रायै बयबो बुजिलायनो थाखाय इंलिस रावखौ जोंनो इसोरा होदों. I give my due honor respected President Mr. Protul Daimari and also the Vice President of BBC Mr. Binoy Daimari who is sharing dais with us today. आंनि अननाय आरो मान बावनायखौ बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि आफादगिरि प्रतुल दैमारि आरो लेङाइ आफादगिरि बिनय दैमारि बिथांमोननिसिम जासिहरदों जायहा बे मोनाबिलि समाव जोंनि जौसाङाव जिरायनानै दङ. I also bring my heartfelt thanks to the delegates coming from various pastorate and churches of BBC. आं बेयाव जुथुमफैनो हानाय जोंनि दखराफोरनिफ्राय सफैनाय Team to be rooted in God's word. आरो जोंनि बे गाहाय आयदानि सायावनो जोङो सोनारनानै बाथ्राखौ सावरायगोन इसोरनि बाथ्रायाव रोदा सुलांनाय जि गाहाय आयदा दङ बिनि Or सायावनो being rooted in God's word. आरो नङाब्ला इसोरनि बाथ्रायाव रोदा सुनाय होननानैहाय Why it is very important to be rooted in God's word. आरो इसोरनि बाथ्रायाव मानो रोदा सुनो नांगौ बिनि गोनांथियालाय मा बे बाथ्राखौ जों नायलांगोन. Can we live without God's word? दिनै जों बे इसोरनि बाथ्रा गैयालासे जों थांनानै थानो हायो ने? Can this universe being created without God's word? दिनै बे सारा बुहुमानो इसोरनि राव नङाब्ला सोरजिजागौमोन ने? What do you think, my brothers and sisters? अनजाग्रा फंबाय बिनानावफोर नोंथांमोना मा सानो? Do you think we are living only by bread and clothes and other things? नोंथांमोना सानो ने जों दिनै गाव हां लानायजोंल' जानाय लोंनायजोंल' आरो गाननाय जोमनायजोंल' जों थांनानै दङ होननानै? Bible says नाथाय इसोरनि गाहाम बाथ्राया बुंदों man cannot live by bread alone. बाइबेला बुंदों जोंनो मानसिया सिथावजोंल' थांनानै थाया होननानै. That is why I would request Bishu to read from the scriptures and then we will look into it for a little time. इसोरनि गाहाम बाथ्रानिफ्राय जों नायलांनि. I would request him to read from Hebrew chapter 4 verse 12 and also the very theme verse and one more Matthew 24:35. These three verses I would request him to read for us. मोनथाम बाइबेल सिरि जों फरायलांनि सेथियाव जों नायलांनि इब्रायारिनि 4:12 सिरि. मानोना इसोरनि बाथ्राया गोथां आरो मावसोग्रा आरो फारनैबो गोबौ थुंग्रि मानिनिख्रुइ गोबौसिन आरो जिउ हां जराफोर आरो बेगेंफोरनि गिहुफोरखौ थख' खालामागौमानि सोरखियो आरो बियो गोसोनि साननायफोर आरो मावनायफोरखौ बिसार खालामो. बे मोनसे आरो जों नायबावनि गितफोरनि जोंनि गाहाय आयदायाव होखानाय 1 नम्बरनि 1 आरो 2 खौ जों नायलांनि. बेवहाय दङ बि मानसिया साबायस जाय दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै पापीफोरनि लामायाव गसंफायाखै निन्दिग्राफोरनि आफाराव जफायाखै आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देहेम खालामो. बे मोनसे आरो जों नायबावनि माथाइनि 24:12 24:35. 24:35 खौ जों नायनि. बेवहाय बुंनाय दङ माथाइनि 24:35 नख्रां आरो हाया गोमोरगोन नाथाय आंनि बाथ्राफ्रा गोमोरथारनाय नङा. Let us pray. आरज खालामनि. In it, Lord. जेन'सफोरखौ जों नोंनि थांखिया मा जों बेखौ जे बुजि मोनो. Help us to excel your words in grace. नोंनि बाथ्राफोरनि सायाव जोंखौ मोजाङै नायबिजिरनो जोंखौ हेफाजाब खालाम. In Jesus' name we pray. जिसुनि मुङाव बियो. आमेन. Having 34th Deeper Life Conference. दिनै जोङो 34थि बे थौसिन जिउआरि जुथुमा बा लोगो लाज्लायनायखौ जों खुंगासिनो दङ. And next year it will come again. आरो फैगोन बोसोराव बे फैबावगोन. as 35. आरो बे 35थि जाहैगोन.
But what I'm going to do with this conference, नाथाय आं नैबे जुथुमानि गेजेरजों मा खालामनो नागिरदों बे जाहैबाय why we are going to offer full lakhs through this conference. Why we are going to offer full lakhs. जों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जों जि दान बाजेट दङ बेखौ जों मानो होनो नागिरदों होनो हागौ. And I must trace back the historical background of gospel coming here in Maryland, BBC, Bodoland. आरो आं बे बर'नजियावहाय जों नाहरोब्ला जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सनावहाय इसोरनि गाहाम बाथ्राया माबायदि जागायजेनदोंमोन बे बाथ्राखौ जों नाहरफिनोब्ला It was 1914 आरो बै समावहाय 1914 मायथाइमोन that the word of God was planted here. आरो बे इसोरनि गाहाम बाथ्राया बेवहाय गायसनग्रो जादोंमोन. And now it is 113 years. आरो बे फैयै फैयै दिनै 113 बोसोर जाफैबाय. We are excelling, we are exceeding, exercising His blessing. आरो बे इसोरनि आशीर्वादखौ जोंनि जिउआवहाय जों मोनफ्लायबाय थादों आरो बेखौनो जों मोनबोगासिनो दङ. And I myself experienced in two big conferences. The centenary occurred in 2014. I was the witness of that centenary program. आरो आं दिनै आंबो नुबोदों नोंथांमोननि बे जौगासारनायखौ इसोरनि आशीर्वाद मोननायखौहाय जेराव आं नोंथांमोननि जे जौसे बोसोर जुथुमा जादोंमोन 2012 मायथाइयाव बेवहाय आंबो दङमोन. And just last year, very recent, I also witnessed Diamond Jubilee of your department of BBC. आरो थांनाय बोसोरनि लाइमोन बिफाननि जे डायमन्ड जुबली बेवहायबो आं नुदों. I could see blessings upon on this land from heaven. आरो आं नुदों इसोरनि आशीर्वाद बे हायावहाय. And why it is happening? It is happening because we have accepted the words of God. आरो बे जौगानाया मानो फैदों होननानै बुङोब्ला जों इसोरनि बाथ्राखौ गनायनानै लानायनि थाखाय नाजावनायनि थाखायसो जादों. How much you read, it doesn't make any sense. नों जेसेबांखिनि फराया मानो बेयो खोब गोहोम खोख्लैनाय नङा. But it doesn't mean that we don't need to read the words of God. आं बेखौ बुंनो नागिराखै दे नोंथांमोना फरायनो नाङा. By only accepting the words of God, नाथाय बे इसोरनि बाथ्राखौ फरायनायजों लोगोसे गनायनायाबो we could see this much blessings. आरो गनायनाय खिनियावनो दिनै बेसेबांखिनि आशीर्वाद जों नुदों इसोरनि. Can you imagine what will happen if we exercise daily His living words in our life? आरो जों बेखौ दिनै साननो हायो ने जों गनायनायल' नङा नाथाय सानफ्रोमबोनि थांना थानाय जिबनाव जेब्ला जों बेबायदिनो जिउ खुंगोन इसोरनि बाथ्रा बायदिनो जिउ खुंगोन आरो माबायदि आशीर्वाद इसोरा जोंनो होबावगोन. It is going to be 100-fold blessings if we could abide by His living words. आरो बे आशीर्वादा 100 गुणनिबो बारा आशीर्वाद जागोन जेब्ला जों बिनि बुंनाय मोनफ्रोमबो बाथ्रा आखरे जों मानिनानै जेब्ला सोलिनो हागोन. The rule of the words of God is very important in our life. आरो बे इसोरनि गाहाम बाथ्रानि जे बिफाव जोंनि जिउआव जे लानांगौ बे जोबोद गोनांथार. Without allowing God to rule in our life, we cannot have heavenly strategies. आरो जोंनि बे इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव बा इसोरखौ जोंनि जिउआव दिनै खामानि मावनो बिहोमा लानो बिफाव लानो जुदि खाबु होआब्ला जों इसोरनि बे आशीर्वादखौ सोरगोआरि आशीर्वादखौ जों नाजावनो हानाय नङा. My brothers and sisters, अनजाग्रा बिदा फंबायफोर, heavenly strategies is very important in our society. बे सोरगोआरि जे खामानि मावनो गोनांफोर सोरगोआरि जे माव बिथांखिफोर बे जोंनि जिबनाव जोंनि समाजाव जोबोद गोनां. You may have lot of plans. जों मानसि हिसाबै जोंहा गोबां थांखिफोर थानो हागौ. But God forward it for the fruitful purpose. नाथाय इसोरनि जे बिथांखिफोर जोंनि जिबनावहाय बे फिथाइ गोनां जानो थाखायसो इसोरा जोंनो होदों. That is why we must allow God to rule us by His words. आरो बेनिखायनो बे इसोरखौहाय बिनि बाथ्रा बायदि जोंनि जिउआव बिफाव लानायखौ जों इसोरनो हगारनानै होनो नांगौ. In the beginning of my words, I was asking you all. आंनि बाथ्रा जागायजेननायनि सिगां नोंथांमोनखौ सोंदोंमोन. Can we live without the words of God? जोङो बे इसोरनि बाथ्रानि अनगायै जों थांना थानो हायो ने? Can this universe be created without the word of God? बे बुहुमा दिनै इसोरनि बाथ्रा नङालासे सोरजिजागौमोन ने? I said no. आरो आं बुंदों नङा. Because it is not my word, it is the word of the Bible. मानोना बे बाथ्राया आंनि नङा नाथाय बे बाइबेलाव लिरजानाय इसोरनि बाथ्रासो. You read Genesis 1 verse 1 to 3. You read Genesis 1 verse 1 to 3.
जागायजेननायनि सेखौ जेब्ला जों there नायगोन you will see how God created this universe first. आरो बेवहाय जों नुगोन नख्रां आरो पृथ्वी बुहुमखौ इसोरा माबायदि सोरजिनाय बे And बाथ्राखौ also जों you नुगोन। read in the New Testament, John, from 1 to 14, you will see how God was creating the words, and the words, how the words become flesh, and the word, how become the word become God. आरो जों गोदान लुगायावबो जहननि बिजाबाव जेब्ला जों 1निफ्राय 14सिमहालागै नायगोन जों बेवहायबो नुगोन माबायदि इसोरनि बाथ्राया मानसि महर लानाय। The Logos, the word become flesh and dwells among us. जि बाथ्रा बिनो मानसि महर लादों आरो बे जोंनि गेजेराव थादों बे बाथ्राखौ जों मिथिगौ। So being rooted in God's words means being rooted in God. आरो बेनिखायनो इसोरनि बाथ्रायाव रोदा सुनाय होनना बुंनाया बिनियावनो रोदा सुनाय। It is to be rooted in living God and to be deciding living in God's mission and purpose. आरो बे इसोरनि गोथां इसोरनि सायावनो रोदा सुनाय बे आयदाया जोंखौ फोरोंदों आरो बेल' नङा नाथाय बिनि बायदि थांना थानाय बिनि हास्थायनाय बायदि जिउ खुंनाय बेखौ जोंनिफ्राय हास्थायो। Nothing was created apart from His word. आरो मुंबो बिनि बाथ्रा नङा लासे सोरजिजायाखैमोन। The world is visible today because of God's word. आरो दिनै बुहुमखौ जोंनि मेगनफोरजों जों नुनो मोनदों मानो होननानै बुङोब्ला बे इसोरनि बाथ्राजों जादों। Because by His words God created this universe. आरो मानोना बे इसोरा गावनि रावजों गावनि बाथ्राजों बे बुहुमखौ दिनै सोरजिबाय। When human beings Adam was created, जेब्ला मानसिखौ प्रथम आदमखौ इसोरा सोरजिदों he was just like a statue. बे मासे पुतला बायदिसोमोन। But when God put His word Ra in Hebrew, जेब्ला इसोरा गावनि हांखौ सुनानै होदों then he became living being. आरो बे समाव बे गोथां सासे मानसिनि महर लादों। So the very cause of our living, the very existing of ourselves is because of His words. आरो बेनिखायनो जोंनि थांना थानायनि जि मैल्य बेयो इसोरनि बाथ्रानिफ्रायसो आरो इसोरनिफ्रायसो बियो। That is why God's words is very important. आरो बेनिखायनो बे इसोरनि गाहाम बाथ्राया जोंनि थाखाय बिराद जोबोद गोनांथार। In the world, बुहुमाव दिनै any community, any nation cannot become great without His words. Till today. दिनैसिमहालागै बे बुहुमावहाय गुबुन गुबुन जातिफोर हारिफोर माहारिफोरनि गेजेराव इसोरनि राव नङालासे रावबो जौगानो हायाखै। Those who know how to honor the words of God, how to obey the words of God, they become great nation in the world. दिनै बुहुमावनो गेदेर हारि हिसाबै सिनाय जादोंब्ला बे हारिफोरासो जाय हारिफोरा दिनै इसोरनि बाथ्राखौ मान होयो बिनि बाथ्रा बायदि जिउ खुङो। And they are the people who become the ruling class of this world. आरो बैबायदि व्यक्तिफ्रानो दिनै बुहुमखौ सासन खालामनो हानाय व्यक्तिफोर। That is why to be rooted in God's words is very important. आरो बेनिखायनो इसोरनि गाहाम बाथ्रायाव रोदा सुनांगौआ जोबोद गोनांथार। If you want to rebuild as a nation, आरो जों दिनै हारि हिसाबैनो जुदि जोङो आरोबाव जांख्रिखांफिननांगौब्ला लुखांफिनजानांगौब्ला if you want to build as a nation, हारि हिसाबै जों जेरै आरो लुखांफिनजानांगौब्ला if you want to build your identity high, जोंनि सिनायथिफोरखौ जोङो आरो गोजौआव दैखांलांबावनो नांगौब्ला then you need God's word. आरो अब्ला हले जोङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ नांथारगोन। Without God's word, इसोरनि बाथ्रा नङालासे we won't be able to build up ourselves as a nation. जों दिनै हारि हिसाबै आरो गाव हारसिं हिसाबैबो जों गावखौ लुखांनो हानाय नङा। Sometimes I think माब्लाबा समाव आं सानो Israel people and the Boro in Tripura and the Bodo people in Assam is not very much different. माब्लाबा आं सानो इजराइलारिफोर त्रिपुरायाव थानाय बर'फोर आरो आसामाव थानाय बर'फोर खोब गोबां फारागथिफोर गैसोआ होननानै। Because if we trace back the historical background of Israel peoples, they have lots of ups and downs in their life. मानो होननानै बुङोब्ला बे इजराइलारिफोरनि जि जारिमिनखौ जुदि नाहरफिनोब्ला जों नुदों बिथांमोननि जिबनावहाय गोबां गोजौ गाहाय थासारिफोर। They denied God's word and become slave of 430 years under the king of Egypt, Pharaoh. बिसोर इजिप्टआवहाय फारौ राजानि सिङावहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ नेवसिनायनि थाखाय बान्दा बायनो गोनां जादोंमोन। They were having God's word, then they call it the law, the Torah.
बिसोरनि आखायावहाय इसोरनि बाथ्राया दङमोन बेखौ बिसोरो आयेन बायदि ल' हिसाबै बिसोरो फालियोमोन but they don't give much importance in that. नाथाय बेखौ खोब बारा बिसोर गोसो होथाराखैमोन They were neglecting the words of God. इसोरनि गाहाम बाथ्राखौ बिसोरो उन खालामदोंमोन But few of them are very, what you call, genuine. They really love God and they really remember God and they really pray in their life. नाथाय माखासे बेबायदि व्यक्तिफोरबो दंमोन जाय इसोरनि बे आयेनफोरनि बागै मोजाङै ध्यान खालामग्रा इसोरखौ अनग्रा आरो इसोरनि बायदि जिउ खुंग्राबो व्यक्तिफोर दङमोन If we trace back from Abraham was called from Ur, and God said, I will give you promised land. You leave your home and follow me. जों नाहरोब्ला आब्राहामनि जिबनखौ जेब्ला जों नायगोन उरनिफ्राय आब्राहामखौ लिंनानै लाबोदों आरो इसोरा बिनो मोनसे प्रतिज्ञा खालामदोंमोन And exactly he was following God's direction. आरो जेरै इसोरा लिंदों बेबायदिनो आब्राहामा उनसंनायखौ जों नुदों And later, what we could see, he became really father of generations. आरो बेवहाय जों नुदों सासे बिफा जाहैनो हादों जाथि मानिनि हारि मानिनि Till today, he is a father of generation. आरो दिनैसिमहालागैबो जों बेखौ सासे मोनसे जेनेरेशननि बिफा हिसाबै जों बुंनो हायो And he is a father of Boro people and Boro people. आरो बेनो जोंनि बर' आरो बर'फोरनिबो बिफा होननानै जों बुंनो हायो Do you believe it? नोंथांमोना फोथायो ने बेखौहाय Do you believe it? नोंथांमोना फोथायो ने Praise the Lord. Can you say praise the Lord? जों बुंनो हागोन ने praise the Lord Praise the Lord. इसोरा बाख्नाय जाथों And then there were the testing times of Abraham. आरो बिनि उनावहाय आब्राहामनि जिबनावहाय मोनसे इसोरनि साखि नायनाय मोनसे सम सफैदोंमोन परीक्षा नायनायनि मोनसे सम सफैदोंमोन He could have come out. He could have failed many times. बियो गोबां समफोरखौ ओरैनो उलुंगाहाय हगारनो हागौमोन But the words of God was rooted in his heart. नाथाय इसोरनि बाथ्राया बिनि गोसोआवहाय बिनि जिबनावहाय रोदा सुनानै दंफायोमोन Sarah was barren. साराया गथ' गैयिमोन No children in the family. न'खराव गथ'फोरानो गैया But God promised them, I will make you fathers of generation. नाथाय इसोरा बेखौ प्रतिज्ञा खालामदोंमोन हारि मानिनि नोंखौ आं बिफा खालामगोन होननानैहाय जाथि मानिनि They could have asked many times, where is our generation? गोबां समाव बिसोरो इसोरखौ सोंलु खालामनो हागौमोन जोंनि जातिफ्रालाय बहाथो How can I become father of generation without my children, our children? जोंहा सासेबो गथ' गैयालासे आं माबायदि मोनसे जातिनि बिफा जानो हागौ सोंलु खालामनो हागौमोन इसोरनिसिम There were no questions from Abraham's mouth. आब्राहामनि खुगानिफ्राय इसोरनि फारसे जेबो सोंलु I will make it shorter. He was given Isaac. जों सर्टै नायनोसै खान्दाहै इसहाकखौ बिनो होनाय जाबाय Again, because of his lifestyle, he was again tested. He was asked to sacrifice Isaac again. आरो बिनि जिउ खुंनायनि थाखायनो आरोबाव बेखौ परीक्षा नायबावनाय जाबाय इसहाकखौ आरो बलि बावनो थाखाय इसोरा खावलायबावबाय Still then, Abraham was not moving at all. आरो अब्लाबो आब्राहामनि फोथायनाया एसेबो दोरोदाखै He stayed unwavering. आरो बिनि फोथायनाया दोरोदा जासे When they are walking towards the Boro hills आरो बे हाजोसिमहालागै जेब्ला बलि बावनो लांदों to sacrifice only his son Isaac, बे इसहाक सासेल' फिसाखौ बलि बावनो थाखाय लांदों and Isaac started wondering. Isaac started asking his father, गथ'आ बे समाव बिफाखौ सोंदों where is the lamb? बे बोरमा मेन्दाया बहाथो Abraham did not say anything. He did not say, we'll cut you. What kind of God is this? He has given you and now he is asking. So I'm going to sacrifice you. He didn't say like that. बिफाया जेबो बेबायदि बुङाखै जे नोंखौनो दाननाय जागोन नोंखौनो बलि होनाय जागोन माबायदि इसोर बिलाय But what he said, नाथाय मा बुंदों जों मिथिगौ ने we will worship the Lord. जों बे इसोरखौनो खुलुमनि That kind of rooted in his words really affirm Abraham as a father of generation. दिनै जों नुदों बे आब्राहामनि जिबननिफ्राय माबायदि इसोरनि बाथ्रायावहाय गोथौयै रोदा सुनाय मोनसेबो दोरोदनाय गैयै एसेबो सोमाव जानाय गैयै And when they went down to Egypt, आरो जेब्ला बिसोरो इजिप्टआवहाय ओंखारलांदों the generation became slave under Pharaoh for 430 years. आरो बिसोरनि जे जातिफोर बिसोरनि बे हारि बिसोरो फारौ राजानि सिङावहाय बान्दा बैनो गोनां जानायखौ जों Many नुदों of them forgot the words of God. मानोना गोबाङा बिसोरनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ बावगारबायमोन But God did not forget them. नाथाय इसोरा बिसोरखौ बावाखै He is still sending his words. बिनि बाथ्राफोरखौ इसोरा बिसोरनो हरबाय थादों फोरमायबाय थादों
He raised Moses then. बेवहाय मुसिखौ दैखांदों His words come from the bush. आरो इसोरनि बाथ्राया बे जायगानिफ्रायबो ओंखारदों Moses, Moses, मुसि होननानै बुंदों remove your sandals. नोंनि जुथाफोरखौ गाननाय सेन्देलफोरखौ This is Holy Land, बे गोथार मोनसे जायगा and I need you आंनो नोंखौ नांगौ to rescue my people in Egypt, आंनि मिसराव थानाय आंनि मानसिफोरखौ बायख'नानै लाबोनो थाखाय and I will send you as a Messiah for them. आरो बैसोरनि थाखाय दैदेनगिरि जानो थाखाय दैख'गिरि जानो थाखाय आं नोंखौ थिनहरगोन That is how the words of God comes from the bush to Moses. आरो बेबायदियैनो जों नुदों मुसिनि गेजेरावहाय मुसिनि खाथियावहाय इसोरनि रावा बै जाय रावनिफ्राय माबायदि ओंखारनाय जों नुदों And what happened? That words really become and activated to deliver the Israelites after 430 years of slavery. आरो जों नुदों गोबाव बोसोर बान्दा बायनांनायनि उनावबो जि राव इसोरनिफ्राय ओंखारनायमोन बे रावानो मुसिनो बोलो होदों बिनि मानसिफोरखौ दैख'बोनो थाखाय Moses come down to Egypt and deliver and fight with Pharaoh, and he delivered his people. आरो मुसिया थारैनो ओंखारबोनानै गावनि मानसिफोरखौ फारौ राजानिफ्राय दैख'बोनो हादों There were many accidents. I'm not going to detailing it गोबां again. गोबां बाथ्राफोर दङ गोबां जाथायफोर दङ नाथाय जों गासैखौबो नायजोबनो थाङा But God has promised them a promised land. God wanted to bring to the promised land where milk and honey is flowing. नाथाय इसोरा बिसोरखौ प्रतिज्ञा खालामदोंमोन कानानावहाय जेराव गाइखेर बिदै आरो गाइखेर आरो बेरे बिदै बोहैफबनाय दङ But my friends, the word matter here. नाथाय अनजाग्रा लोगोफोर बेवहाय इसोरनि बाथ्राखौसो जों गोसो होनि They were not consistently following the word of God. बिसोरो इसोरनि बाथ्राखौ एकदम थोंजोङैनो हमथाबनानै आगान सुरनायखौ जों नुवाखै They started murmuring themselves, blaming the leaders, and they even having inferiority complexity in them. They are not confident at all. बिथांमोननियाव गोथौयै रोदा सुनाय नङैखाय जों नुदों बिथांमोननि जिबनावहाय इस्राएलारिफोरनि जिबनावहाय जों नुदों गावसोरखौनो खुद्रिनाय दैदेनगिरिनि सायाव खुद्रिनाय इसोरनि सायाव खुद्रिनाय गाबखांनाय फोथायनाय गैयि इसोरनियावहाय जों बे बाथ्राफोरखौ जों बिथांमोननि जिबनाव जों नुयो Why? मानो Why they are blaming and murmuring and having no confident motion in them? Because the words are not rooted in their hearts. आरो बैफोरबायदि थासारिखौ बिथांमोननि जिबनाव जों मानो नुनो मोनखो मानो होननानै बुङोब्ला इसोरनि बाथ्राया बिसोरनि जिउआव रोदा सुनाय नङामोन God's words is what? What He said, it happened. आरो इसोरनि बाथ्राया एकदम थोंजों बाथ्रा जि बुंबाय जि लिरजाबाय बे जाथारगोन In the beginning He said, there be light, and it was there. जागायजेननायाव इसोरा बुंदों स्रां जाथों आरो स्रांखौ जों नुनो मोनदों It cannot miss. आरो बेयो फेलें थाङा In the Bible, from Genesis to Revelation, there are now 300 prophecies spoken, accurately occurred, and it become a history till today. आरो जों बाइबेलाव जेब्ला जों नायगोन जागायजेननायनिफ्राय नुजाहोजानायनिसिम 300तासो जि भबिष्यतबाणी बुंनायफोर बुंनायावहाय जों नुयो Isaiah prophesies a child will be given to us. It was given. Micah prophesies in 5:2, in Bethlehem the son will be born. It was occurred exactly in the city of Bethlehem. आरो जेरै प्रतिज्ञा खालामनाय बाथ्राफोर जों नुबोदों जिसुया नाबिनि गेजेरजोंबो जों नुदों जे गथ' सासे सारि जागोन होननानैहाय बासायगिरि सारि जागोन जों नुदों आरो बे एखे बाथ्राफोरा जाफुंसारनायखौ जों नुदों बाइबेलावहाय He will be crucified and raised again on the third day. It exactly happened. आरो जे बुंदों जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव होजागोन सानथामनि उनाव सिखांफिनगोन एखे रोखोमै जेरै बुंदों बिदिनो जादों And God said you must die, and still we are dying. No doctors can give a medicine for which we are safe from dying. आरो इसोरा बुंदों नोंसोर थैनो नांगोन आरो जों दिनै जोंनि मानसिफ्रा थैगासिनो दङ थैलांबाय थादों रावबो संसारनि डक्टरफ्रा जोंनि थैनायखौ हमथाना लाखिनो हाया Why these Israelites were having lot of confusion, lot of unfaithfulness in their lives? मानो बे इजराइलनि जिबनावहाय गोबां गुलाय गुजायफोर फोथायनाय गैयि जादोंमोन These are the consequences of rejecting the word of God in their life. गुलाय गुजाय जानायफोरानो जे फिथाइ बिसोरनि इसोरनि बाथ्राखौ नेवसिनायनि That is why it took 40 years instead of just 40 days. आरो बेनिखायनो बिसोरो बे
प्रमिस लेन्डआव मोनहैनो थाखाय समायखिरा होखानाय जायगायाव मोनहैनो थाखाय 40 बोसोरनि जायगायावहाय गोबां बोसोरफोर लादों। God wanted to teach only 3 things to them. 40 दिननि जायगायावहाय 40 बोसोर लानाय बिनि बानियानो जाबाय इसोरा बिसोरनो मोनथाम बाथ्रा फोरोंनो नागिरनाय। Number 1, humility. सेथि बाथ्रा गुरै नम्र जानाय। Number 2, spirituality. नैथि बाथ्राया जाबाय जिउमायारि जिउआवहाय गोख्रों जानाय। And number 3, faithfulness. आरो थामथि बाथ्राया जाबाय फोथायजाथाव जानाय, फोथायसुला जानाय। They fail again and again to consistently learning these 3 things in the wilderness. आरो बिसोरो बे मारुग्राम फोथारावहाय नैबे मोनथाम बाथ्रायावनो गोबां सम गोग्लैबाय थादोंमोन मिथिसेयावबो। God said, I will give you manna tomorrow. You just preserve what you need today. Don't preserve more. If you need 1 kilo, just you preserve 1 kilo. इसोरा बुंदोंमोन आं नोंसोरनो मानना स्टकखौ होगोन नोंसोरनो दिनैनि थाखाय जिखौ नांगौ बेखौल' आवथायनानै ला गाबोननि थाखाय दोनथुमनो नाङा। But they won't believe. नाथाय बिसोर फोथाया। They will preserve 2 kilos. बिसोरो 1 किलो नांगौ जानायावहाय 2 किलो आवथायना दोनदों। And 1 kilo is wasted. आरो 1 किलोआ ओरैनो गारनो गोनां जादों। Just before next day, it is already spoiled. आरो गाबोन सफैनायनि सिगांनो सानसेयावनो बियो गाज्रि जादों। Because God knows their level, and it was said, you only preserve for your need, no extra. They used to keep extra because tomorrow may not fall manna again. इसोरा मिथिगौ जोंनो बेसेबां नांगौ आरो बे इस्राएलारिफोरनो बेसेबां जानो हाथावगौ इसोरा मिथिगौखाय बिसोरखौ बुंखादोंमोन नोंसोरनो सानसेनि थाखाय जेसेबां जानो हागौ बेखौल' आवथायनानै ला। So they were lacking faithfulness in the God's word and in the promise of God. आरो बेवहाय जों नुदों बिथांमोना इसोरनि खाथियाव फोथायसुला जानानै फोथायजाथाव जानानै जिउ खुंनो हायैखौ जों नुदों। And one more thing, they are always, like thinking very much on worldly things. आरो बेवहाय बिथांमोननि जिबनाव जों बेखौ नुदों बांसिन संसारनि थाखाय सिन्ता खालामनाय। That they think they will survive by themselves. आरो बिसोर सानदोंमोन गावसोरनि हारसिङैनो गावसोरनि बोलोजोंनो थांनानै थानो हागोन बेखौ सानदोंमोन। Spirituality was absent. बेवहाय जिउमायारि जिउनि जि थाथाय जे जों जिउनाव नांगौमोन बेयो गैया जादोंमोन। But God's word says, नाथाय इसोरनि बाथ्राया बुंदों man cannot live by bread alone. मानसिया सिथावजोंल' थांनानै थानो हाया। They were lacking to be spiritual, to lead themselves to the spiritual life. बिसोरो गावसोरखौ जिउमायारि जिउआवहाय दैखांलांनो थाखाय फोजौलांनो थाखाय नैबे बिसयावहाय बिसोर गावसोरखौनो उन खालामनानै लादोंमोन। And number 1, they were also lacking in humility. आरो सेथि बाथ्राया जाबाय बिथांमोना गुरै नम्र जानायाव गोबां गाहायाव गोग्लैनानै दंमोन। We are also almost saying our action goes before we speak. जोंबो प्राय एखेयानो जों माबा मोनसे बुंनायनि सिगां खोनानायनि सिगां जोंनि आखुथायफोरासो एक्सनफोरासो मावनाय दांनायफोरासो सिगां जाग्रोयो। That is why we are called tribal people. आरो बेनिखायनो जोंखौ ट्राइबेल हारि होननानै बुंनाय जायो। Even any meeting, any occasion, we cannot go only by singing. जों गोबां मिटिं दावथिंफोर जायोब्लाबो जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय बे मेथाइफोर खननायजोंल' जों थांनो हाया। We need dancing. जोंनो मोसानायबो नांगौ जायो। Action is important for us. जोंनो एकदम एक्सन दिन्थिथारनायखौ जोंनो नांगौ जाथारो। My pastor, Rev.Dr. used to say, when some started singing, his leg, he cannot control his head. जोंनि सासे बुंगिरिया बुङो सोरबा जुदि मेथाइ खनदोंसैब्लाथाय आं गावनि आथिंखौ हमथानानै लाखिनो हाया होननानैहाय। It starts automatically moving from the chair, he said. आरो चेयाराव जिरायनायनिफ्राय आरो हारसिङैनो बे आथिङा मावखालांबाय थाखायो होननानै बुंदों। And he enjoy in it. आरो बेखौनो खालामनानै बे रंजायो। That is why in humility sometimes we are not so matured in leading our life in humility. बेनिखायनो माब्लाबा जों सानथावो बा साननो हाथावगौ जे जोङो गावखौनो गुरै नम्र जानानै जिउ खुंनायाव जों पुरा राफोद जानो हायाखै। The power of tribal people is becoming, so to do things always forcefully by force. जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि जि गोहो बोलो बेयो जाहैबाय गासैबो खामानिफोरखौ जेब्लायबो
माखासे गोबां समावनो बोलोजों मावख्रुबनो हास्थायनाय We cannot act like the other people are acting. They will have lot of angriness in them, but they will not display as they are getting angry. दिनै जों गुबुन मानसिफोर बायदि गुबुन हारिफोर बायदि जों दिन्थिनो हाया गोबां हारिफोर दङ जायफ्रा गोबां रागा जोंसोब्लाबो बिसोरनि रागा जोंनायखौ जों बिसोरनि आखुथायफोराव नुनो मोना They have patience. बिसोरनाव धैर्य दङ That is why they can rule over us. बेनिखायनो बिसोरो जोंखौ सासन खालामनो हायो So patience is very important, my friends, आरो बेनिखायनो धैर्यआ जोबोद गोनांथार जोंनि थाखाय to rebuild ourselves as a nation. आरो जोंखौ गावखौनो हारि हिसाबै लुखांफिनो दाखांफिननो थाखाय जोबोद गोनां When these three things Israelites learned fully, आरो बे मोनथाम बाथ्राखौ जेब्ला इजराइलारिफ्रा मोजाङै सोलोङो they were given the promised land. बिसोरनो बै समायखिरा लानाय हादोरखौ होनाय जादोंमोन That is why, my friends, आरो बेनिखायनो रंजाग्रा लोगोफोर it is very important जोबोद गोनांथार बे बाथ्राया to be controlled by the living words of God. बे ईश्वरनि गाहाम बाथ्राजों गावनि जिबनखौ लाखिनाया When we are rooted in God's word, जेब्ला जों ईश्वरनि बाथ्रायाव रोदा सुगोन then we will not need any advice. आरो जोंनो गुबुन आरो बिदि सुबुरुनफोर गोनांथि जानायबो नङा We will not need any kind of counsels from peoples. गुबुननिफ्राय जोंनो थुलुंगा होनाय सुबुरुन होनाय रावफोरखौबो गोबां समफोराव जों नाङाबो जानो हागौ By ourselves, नाथाय गाव हारसिङैनो we will able to know what is right, what is wrong. गाव हारसिङैनो जों मिथिनो मोनगोन बबे सैथो बबे असैथो Here in Psalm, it says, if you abide by the words and meditate His law day and night, you will be like a tree planted nearby the streams. आरो बे गितफोरावहाय जोंखौ बुंदों फोरबोनि रदाय खानायाव जाया खुसि जायो बे दैखर जिङाव दैनि जिङाव गायजानाय बिनि बाथ्रायाव रोदा सुनायफ्रा दैनि जिङाव गायजानाय फांसे बिफांफोर बायदि And you will bear fruits in seasons. आरो बियो गावनि बोथोराव फिथाइ थायगोन And your roots will go deeper and deeper. आरो नोंनि रोदाफ्रा गोथौ आरो गोथौनि सायाव गोथौ सुरलांबाय थागोन Here it talks only two things: bearing fruits and rooting deeply down inside. आरो बेवहाय मोननै बाथ्राखौ जों गोसो होनो हायो गोथौयै रोदा सुनाय आरो फिथाइ थायनाय To observe the tree, fruits and roots are very important. दिनै फांसे बिफांखौ जुदि जों नायोब्ला बिनि थाखाय रोदा सुरनाय आरो फिथाइ थायनाया जोबोद गोनांथार Once a tree is not deeply rooted, जेब्ला फांसे बिफाङा गोथौयै रोदा सुनाय नङा the tree cannot bear any fruits. आरो बे बिफाङा फिथाइ थायनो हानाय नङा Rather, the leaves will wither. नाथाय बिनि अनगायै मा जागोन बिनि बिलाइफ्रासो सिरिजोबगोन It will dry. बियो रानगोन The branches will die. बिनि दालाइफ्रा रानलांगोन But when it is planted nearby the streams, नाथाय बे दैनि जिङाव जेब्ला गायजागोन it bears lot of fruits. आरो गोथौ रोदा सुगोन बे गोबां फिथाइफोर थायगोन In the same manner, my friends, आरो बे एखे रोखोमैनो अनजाग्रा लोगोफोर if we want to reveal ourselves, becoming more and more importance in the society, in the nations, then we must be abiding by His living words. आरो बेनिखायनो जों दिनै गावखौ बा गावखौ सरखौनो दिनै जों हारि हिसाबै बा कनफारेन्स हिसाबैनो इसोरनि खाथियाव बा गुबुननि सिगाङाव जों नुजासारनायखौ हास्थायदोंब्ला गोजौ मासियाव जौगालांनायखौ हास्थायदोंब्ला जोंनो इसोरनि गाहाम बाथ्रायाव रोदा सुनाया जोबोद गोनांथार Because His words, the words of God is here compares as a living streams, मानोना as a water. इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों बेवहाय जों नुदों बोहैबाय थानाय मोनसे दै बायदि But now the question is how often we dedicate ourselves to be rooted in the words of God. नाथाय सोंलुआ बेयावसो जासिगोन दायो जे जों दिनै गाव गावखौ इसोरनि गाहाम बाथ्रानि फारसे रोदा सुनो थाखाय जों बेसेबां सम होयो The survey says बे नायबिजिरनाया बुंदों only 32% people read Bible every day. 32 खोन्दो मानसिफ्राल'सो बाइबेलखौ I am talking worldwide survey. सारा बुहुमावनो दिनै बाइबेलखौ फरायो A few times in a week, 27%. आरो हप्तायाव गेजेर गेजेर फरायग्राया 22 खोन्दो Once in a week, 12%. आरो सप्तायाव खनसेल'आ
12 जौखोन्दो A few times a month, 11%. आरो मास मोनसेयावसो खनसेफोर खननैफोर फरायग्राया 11 जौखोन्दो Once in a month, only 5%. आरो मास मोनसेयाव खनसेल' फरायग्राफोर दङ 5 जौखोन्दोल' Never and rarely is 30%, 13%. आरो माब्लाबाबो फराया आरो माब्लाबाफोरल' फरायग्रा बेयो 13 जौखोन्दो What about the people or the churches of BBC? Now you think for yourself. अब्ला जों दिनै साननि जोंनि बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि सिङाव थानाय जों फोथायारिफोर मण्डलिफोर जों बहा गोग्लैयो You may think, जों साननो हागौ दिनै even without reading, we are coming up to this mass, up to this level. जों साननो हागौ दिनै जों बाइबेल फरायालासेनो बेसेबांहालागै जों जौगानो हाबाय होननानै Actually, this is a general blessing we are having. आरो नैबे जि आशीर्वाद जोंनियाव दायो दङ बेयो सरासनस्रायै गेजेरावनो गासिनोबो मोननाय आशीर्वादखौ जों मोनगासिनो दङ If you want a special blessing, नाथाय जोंनि जिबनाव दिनै जों जर'खा इसोरनि आशीर्वादखौ नाजावनो if you want to become a star of this community, of this nation, दिनै हारि हिसाबैनो जों मोनसे सिनायजानाय हारि जानांगौब्ला if you want to shine like a stars of the sky, बे नख्राङाव थानाय हाथरखिफोर बायदि जों जोंनो नांगौब्ला then you really need the words of God. आरो अब्ला जोंनो जर'खायै इसोरनि आशीर्वादखौ नांगोन बिनि बाथ्रायाव ध्यान खालामनायनि No गेजेरजों nation become great till today without the words of God. गोबां हारिफोर दङ जाय हारिफोरा दिनै इसोरनि गाहाम बाथ्रा नङालासे जौगानो हायाखै The nation is powerful not because they are powerful, दिनै हारिफ्रा जातिफ्रा दिनै बोलोगोरा गावसोर हारसिङैनो बोलोगोराखाय बे नङा it is the God's word make them powerful. आरो बे इसोरनि बाथ्रायासो बिसोरखौ दिनै गोहोगोरा खालामदों I want to conclude with these words only. Let us continue to dedicate ourselves for reading the words of God, because the Bible is the words of God. 2 Timothy 3:16 says, it is the bread of God. And if you want to know God more, this is the only option, reading the Bible. We will continue to talk tomorrow as we have more sessions through this conference. Thank you once again. Hambai jotrono kaitor afa ishwar hamari klaitung. जोबथारनायाव आं बेखौनो आरोबाव नोंथांमोननो सुबुरुन होनो हास्थायदों जे जों इसोरनि गाहाम बाथ्रायाव रोदा सुथाबनांगोन इसोरनि गाहाम बाथ्रायाबो जोंनो बेखौनो बुंदों आरो बे इसोरनि बाथ्रा होननानै बुङोब्ला बे बाइबेलानो 2 तिमथिनि 3:16-17 खौ जेब्ला जों नायगोन बेवहाय नुदों इसोरनि बाथ्राजों हां सुजानाय बे इसोरनि गाहाम बाथ्रा बेयाव जों ध्यान खालामथारनो नांगोन गोबां बाथ्राफोर दङ जों सावरायबाय थागोन आरो गाबोनबो जों नायलांगोन हामबायसै हामबाय